खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो मोनसे जायगायावहाय थांगोन माखासे माल बुस्थुबो बायनांगौ दङ मा खालामो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जाबाय কিমান এনে দাম কিমান দামটো ফাংথেইখো দামটো কিমান খাই চাও ৰ এটা এটা দিলে হ'ব ৰে তেজপুৰতো কিমান দাম 200 টকা মুঠা আৰু এটাটো জানাই নাই নে দেৰি নংগলে নঙা দি এক মুঠা দি পইচা টাকাটো দিবা নালাগে কিন্তু नै जोंहा मामानि न'आव फैदो मामा मामि ओमफ्राय बिसोरनि गथ'फोर बे हौवासा बे हिन्जावसा बै हौवासा सानै हिन्जावसा सासे जा मोजांखादा ने साथामबो प्लान्स बायनो फैदों येलो की है अपना ड्रिंक डिस्टिंक्ट है এটা কিমান ধৰিলে আপুনি 600 ল Ôi, masih cute nih lego. Ah. 650 berapa ya? Itu belek tuh dulu. ঠিক আছে 한글 한글 보나 아 귀엽지 않나요? 잠깐만 दै लोंना लानोसै स' दायो आङो नोंथांमोननो गायनानै दिन्थिनोसै दहाय लाबोनाया बेखौहाय गायनांगोन ना बेखायनो एसे मेंगोन बेखायनो एसे हाइड्रेटेड खालामनानै लानाया बिराद जरुरि गावखौहाय बेबायदि ग्लासनि बथलावहाय दै लोङोबा बिराद गोथावसिन मोनो बेनि सिगां आङो प्लास्टिकनि बथलावहाय लोङोमोन दैखौहाय खिन्थु प्लास्टिकनि बुस्थुखौ इउज खालामनाया एसे गाज्रि नालाय सिगांनिफ्रायनो मिथियो खिन्थु आङो बथलखौ साइज नुनानै लोङोमोन आरोना ओमफ्राय बेबो जा साइजखा नै ओमफ्राय एसे फानि नुगोन आरोना बेवहाय आं मोननै दोनना होदों माने नै न' साफा खालामनायावहा दोनफ्लांदो आरो बेखौहाय बेखौ बेलेगावसो दोननांगौ नै बेयावहा माखासे दङ हासार दङ कक'पिट दङ बेखौ गायनानै होनोसै आं ओइयो गायनोसै नैबे मोननै टाबखौबो लाबोखादों आङो गायनोसै गायनानै नैबेयाव दोनसै
गाइस आङो भिडिअखौ एडिट खालामबासो नुबाय आरोना नोंथांमोना घरि दोननाय जायगाखौ नायनानै मिनिनाङा माने बे घरिया गाज्रि जादों बेखायनो माने बेटारिया गैया आरो बे गोदान ओमफ्राय आं बेटारिखौनो बायनो सोलाबाखै ओमफ्राय बे बेटारिखौ लाबोनो बावगारबाय थायो सोलाबाखै माने बावगारबाय थायो बेनि थाखायनो बेयाव दोनफ्लांदों दा सोलायनानै दोनसै आं र' नै गायखांबाय दैबो होना होबाय एसे दोननानै होनोसै दायो बेखौहाय नैबेखौ जा साइज नुदों बेबी पिंक कालारनिखौहाय गाइस गाहायावहाय मोनसेखौ दोनना होबाय आङो ओमफ्राय मोनसेखौहाय गोजौआवहाय नैबेयो मोनसे एक्सट्रा ओंखारबावबाय मोजाङानो जादों नैबे समानो बारा मोजां जायाखैथाय माने आं गैयामोन ना गपुरावसो दङैमोन बेवहाय एसे गाज्रि जानानै थाबाय ओमफ्राय बाखिखिनियाथ' मोजाङानो ओमफ्राय नैबेयो बुरजा बारायनायखाय आङो नैबेयावहाय गायस्लायना होबाय बेखौहाय मोनसे गायस्लायना होबाय आरोना बे बारा जागोन ना जाया नायनोसै गायस्लायना होबाय बाराथार जाबायमोन नैबेयो बेनि थाखायनो आं बेवहाय गायस्लायना होबाय मादि गोलोमखौ खानाया बोरैबा सिथाबलायलायबाय दायो आङो दुगैनानै लानोसै मा खालामदों बेरायहैलायनोसै होनदों आंनि हेलमेटखौ गानखाना लानोसै थ' नङाबा गान्धिखौ नों थांसनोसै मिथिबाय थांगोन दे आब' नायनाय मारै नुदों माथो खावलायखौनो सेबखांजोब्बाय होमबासो फिट जानायलाय बोरैबा नै दिनैहाय फंबायजों बेरायहैनो नागिरदों पावार बेंक लाखाबाय फैदो जल्दि पावार बेंक लाबाय गासिखौबो लाबाय फंबायजों दिनैहाय एसे बेरायनानै फैनोसै हेलौ दायो थांसै र' उथिखाग्रोनो र' हमथा नङाबाथाय गोलैगोन आं र' पावार बेंकखौ सोना लाग्रोनो दै मार अखा हादो दासो हागाबाय सिजोमजोबनायसो Hey guys, जोंहानि लाफाया मैथाया जाजोबनायसो नालाय बोरैबा थबस्र' खालामनानै जाजोबनायसो जोङो ओमफ्राय बे मैथा बांगालबाबो गोखैसो मैथा बांगाल गोखैसो बिदि गायबानो नालाय एसां मोनजायो न' इमान हा नांलाया आरामसे गायजायो बेका बिकि जाबाय आरोना स्टेन्ड नांगौलै होथेनाय गाहायनिया अभारलड जाबाय माने नै जा बुरजा बिलाइ ओमफ्राय गोखैयासो बिदि बुरजा जानांगौमोन इसो मानो बिदि बुरजा जाखो